दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआ रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं गोदान लामा दिनै आंनि सिगाङाव हान्थिनो आं थांफिन नोंजों लोगोआव साजायो सिमांफोरखौ नोंखौनो लानानै रोजे गोरबोनि थानसालियाव नों थागोन नोंनि आंनि अरायनि दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै Thank you for being my life partner. बे समाव हौवासा आरो हिनजावसा बिसोरो समायलागोन रितिकाखौ हाबा खालामजानाय खालामनानै गाहामब्लाबो हामाब्लाबो धोनिब्लाबो जब्राब्लाबो मोजां थाब्लाबो जायनिया जोंखौ जुदा खालामनांगौ इसोरनि मानिनानै सिमां सुजुबाय आरो नोंखौ
जाहैबाय बुहुम बिखाखौ नोंनि जिउनि बेलासिसिम थागोन नोंजोंनो आं थैनायनि सोलाय जोंखौ हाया गुबुन खालामनो इसोर बिफा बिसा आरो बिथांनि मुङाव आं नोंनो आंनि मोदोमजों आं नोंखौ अनदों आरो नोंनो मान होदों आं गावखौनो नोंनो होदों आरो आंनि दंनाय मानिखौ नोंनो होदों आं बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि फोरमाननि मुवा होननानै इसोर बिफा बिसा आरो गोथार गोथारनि मुङै नाजावदों Mama. Bye, Mama. बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि फोरमाननि मुवा खालामनानै इसोर बिफा बिसा आरो गोथार गोथारनि मुङै आं नोंनो गानहोदों आंनि मोदोमजों आं नोंखौ अनदों नोंनो मान होदों आं गावखौनो नोंनो होदों आरो आंनि दंनाय मानिखौ नोंनो होदों आं बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि फोरमाननि मुवा खालामनानै इसोर बिफा बिसा आरो गोथार गोथारनि मुङै नाजावदों बिबार माला दङब्ला गानहोदों बिसोर मुस्रि स्टेफेन दैमारि आरो मुस्रिमा रिथिका दैमारि बिसोर सानैया इसोरनि नुनायाव आरो नोंसोर साखिफोरनि सिगाङाव
हाबा खालामनायनि सैमान लालायबाय आरो खुरां होलायलायबाय आरो सानैजों आखाइ हमलायनानै आरो आस्थाम लोफोर गानहोलायनानै आरो नाजावलायनानै गावसोरनि गोसो जानायखौ बिसोरो मिथिसार होबाय बेवहाय बिसोरो बिसि बिसाय जाबाय होननानै आमेन इसोरा जाय सानैखौ गथायसेहै जुलि खालामबाय बेखौ आरो मानसिया रावबो दाबोखाथों इसोर बिफा बिसा आरो गोथार दैनि मुङाव आमेन बोलोग्रासिन इसोर बिफा बिसा आरो गोथार जिउआ नोंसोरनो बोर होथों नोंसोरखौ रैखा खालामथों आरो नोंसोरखौ दैदेनथों आरो फोरबोआ गावनि दयानि बांसिनखौ नोंसोरनो असिग्लाय जासे होफ्लायबाय थाथों आरो बिनि गोजोननायाव बाहागो लानो हानाय बायदि बियो नोंसोरनो बोर होथों आरो जोबनो गैयै जिउनि बासाय जानायखौ गोजोननायखौ नोंसोरो मोनबाय थाथों गासैनिबो बिगोमा जोंनि प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङाव आमेन मानसिफोरखौ लाना दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै aman tuh tuan itu राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं
गोदान लामा दिनै आंनि सिगाङाव हान्थिनो आं थांखिमोन नोंजों लोगोआव साजायो सिमांफोरखौ गाबगोनां नोंखौनो लानानै रजे गोरबोनि थानसालियाव नों थागोन Thank you for being my life partner. दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोबा नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआ रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै Lên sẽ chính gì có tôi thành nên đi vừa. Không phải. Kapan? Biar dari dokalan kapan tuh? Dia pernah juga pria. Tuyo. राज खोलो